खुलुमबाय आंनि बे स्वrang लामा इउटिउब चेनेलनि गेजेरजों आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय आरो नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांजोबगोन आरो जायफोर गोदान फैदों आंखौ साबस्क्राइब खालामगोन आरो लोगोसे नोंथांमोननो आं गिबियावनो खिन्थाग्रोनो सानो आं 10K मोनबाय दिनैनि नैबे टाइमाव नोंथांमोना नायनानै ला बे टाइमाव आं 10K मोनदों जेब्ला 10K जाहांमोन आं नेनानै दंमोन अब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मोजां मोननानै गोबां मानसियानो आंखौ सापर्ट खालामदों बिनि गेजेराव आङो 10Kखौ हरनि नैबे बाजियाव मोननो हादों आरो लोगोसे खुसि मोनदोंबो आरो लोगोसे आं दुखुबो मोनदों मानि थाखाय होनब्ला नोंथांमोना गोबां माखासे आंखौ कमेन्ट खालामनाय आरो माखासेजों लोगोसे आंखौ मदद होनायजों आंखौ अननायजोंबो नोंथांमोना आंखौ इसांनिखि नाजानायजों जिर'निफ्राय दासिमहालागै आं 10K मोनबाय दा नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामदों आरो नोंथांमोना जेब्लायबो आंखौ सापर्ट खालामगोन आं जेब्लायबो नोंथांमोननि गेजेराव आं मिजिं हास्थायो आरो दा नोंथांमोननि गेजेराव बेखौनो फंसे खोन्थाबावनो सानो 10K मोननायनि लोगोसे उननि माखासे रावजों नोंथांमोना खोन्थानो सानो दा जाखिनि दाखालि बावै आं माखासे सासे सिख्ला मोजां मोननायनि गेजेराव आसा दाख्लामनानै बुंदोंमोन ना बे भिडिअखौ दा गोबां बिनि गेजेराव कमेन्ट खालामदों आरो सोरबा माखासे बेलेग सोरबा हिन्जाव खारनायखौ जाय मानसि हौवाया बानायनो होदोंमोन बिनि हिसाबै गोबां कमेन्ट खालामदों दा आं बे बाथ्राखौनो खोन्थानो सानो नोंथांमोननि गेजेराव जोंनि बे बर'नि गेजेराव गारलाय लालायबो दं आरो गारलायनाय मानसि आरो लालायफिननायबो दं दिनै बेखौनो फंसे बाथ्रा बुङो मोनसे थायो मानसिनाव गाव गावनाव जे गावनि मोजां मोनखानाय थाखासेयावबो आरो जाय मानसिजों सिख्ला समावनो बा सेंग्रा समावनो मालायजों मोजां मोननाय थाखायोब्ला दिनै गुबुनखौ लानाङा एग्जाम्पल बेफोरबायदि जाहैयो जायखौ नोङो मोनखाबाय हाबाबो लाखाबाय बे मानसिखौ नोङो मा खालामो मोनब्लाबो नों मोजां मोननायनि नोजोराव थायोना थाया जायफोरा थायो सैथोआ आरो जायफोर मोजां मोननाय थाया बे थाया मानि थाखाय होनबा हाबा जानानैब्लाबो जाय सिख्ला समाव जाय सेंग्राजों मोजां मोनलायदोंमोन बेखौ गोसोखांबाय थायो मोनैखौसो गोसोखाङोमोन जायखौ हाबा लाखाबाय गावनि खाथियाव थानायखौसो गोसोखांबावा बेबायदि माखासे हुदाहरनि मानसि दं दिनै आंहाबो दुखु दं दिनै नोंथांमोन आंखौ कमेन्टआव होदों जेब्ला नोंबो नोंनि गोसोथोनाय बा मोजां मोननायजों गारजागोन अब्ला नोंबो बुजिगोन बे बाथ्रा कमेन्टखौ आं मिथिगौ नाथाय नोंथांमोननि गेजेराव आं बे बाथ्राखौ दा बुंनो सानो आंहाबो दुखु जागोन बा आंबो दुखु जाखागोनखा बिदिखौ आंबो दुखु मोननानैसो बेबादि आरो बे भिडिअनि गेजेरजों सोरबाफोरा बुजिनांगौ मानो होनब्ला जों बेखौ आगारनानै बे खेबनिफ्राय आरो गुबुना दाजाथों बेखौ जों साननानैसो जों माखासे भिडिअखौ बै सासे बिथांखौ बा बै सासे सुबुंखौ जानानै जाय मानसिया आगारजाबाय मिडियानि गेजेरजों दिनै बै मिडियानि गारजानायनि गेजेरजों बेफोराव गोबां सोदोब हाबनानै थायो दिनै बेफोरो समाजनि बेरेखा होननानैसो जों बेखौ मोनो आरो बेफोरबायदि हुदाजों थांबाय थायोबा जों गासिबो गोदाव सोराव फाग्ला फाग्लि जागोन मानो होनबा मोजां मोननाया अजा गैयानो मोनसे बाथ्रा जखरजों इन्टारटेनमेन्ट रावजों बुङो बे रावखौ थिग बेबायदिनो गावनि मोजां मोननायखौ हमथानो नाजानांगौ जाय मानसिया नोंखौ मोजां मोनाखै नों हारसिं मोजां मोनदोंब्ला दिनै नों हारसिं फाग्ला जाना मा जानो दिनै बै नोंखौ मोजां मोनखाथाराखैबा दिनै बेहा दंखायो गुबुनजों गोबां पारफेक्ट जायो माने बे समाव मा जाहैनोसै गोसोथोखानाय थाखानोसै जेब्ला जाय हौवाखौ नाङामोन मोनामोन बेखौसो लानोसै उनाव मा जानोसै जायखौ मोनाखै बेजों एसे आल'सना बा फन रायज्लायनाय जाबाथाय बेखौसो गोसोखांहरबाय थानोसै जाय हौवाजों थाफादों बेनि सायाव जाफानानै बैजोंसो गोसोआ बांसिन बोगासिनो बेफोरबायदि सभाब दङ दा बेखायनो जाखिनि जोंनि बे ससियेल मिडियानि गेजेरजों माखासे बे हिन्जाव गारलायनाय हौवा गारलायनायफोरखौ जों दा नुबाय थादोंना दा बेफोरबायदि समाजा जों बेफोरबायदि जालांगासिनो दं दिनै दानि समाव दा आं बुङो दानि देरफुनाय बर' सेंग्रा आरो सिख्लाफोर खेबसेनो खेबसेखौनो लाखानांगौ बेखौ गारलाय लायोबा ना नोंनि गोसोआबो फाग्ला जागोन बैसो मोजां जागौमोन नोंनि गोसोआव हास्थायनाय फैयो बे सासेखौल' मोजां नोजोर होनानै आखल आखुखौ नायनानै डाइरेक्ट मोजां मोनखानांगौ आरो बेखौनो लाथायखानांगौ जुदि नों गेजेर खन्दआव मोजां मोनलायना गारहैबाय बेलेगखौ लाहैबाय थैनोबो माबा जाया दे माने नोंनि लाइफआ गाज्रि जायो माने फाग्ला जायो गुबुनखौ मोनहैबाय बेखायनो दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना बुजिनो हायो जे जायफ्रा जानानै थांखांबाय बैसोरखौ नुनानै गाव गावखौ सोलों माने मोजांखौ सोलों
बे गाज्रि जाखिनि नुबाय थादों बेबायदि आंबो जाबा आं बिदि सोरबा ससियेल मिडियायाव आं भाइराल जागोन, आं मानसिफोर मिथिजागोन, आं मुंदांखा जागोन बेखौ दासान। गावखौ माने मोजांखौ सोलों, बेखौ आं नोंथांमोननो खोन्थायो। दिनै आंल' बुजिनानै आं गोरों जानानै आंखौल' मोजां खालामनो जानाय नङा। दिनै सोलिदों खोमा आंनि न'खराव बेफोरबायदि समस्याया, नाथाय आरो गुबुनावबो सोलिगासिनो दं। बेफोरबायदि खायसे मोजां मोनलायनायनि गेजेरावबो दिनै गावनि हौवाखौ मोनसेयावबो सोरबा गावनि गोसोथोना थाबोनायखौ गोसोखांबाय थाग्रा बेफोरबायदि हुदानि दं। आरो बेफोरबायदि न'खरा मालाबाबो सुखु गोजोन जाया। आरो सोरनिबा साव मोनजानाय, सोरजोंबा साव होजानाय, जाय मानसिया मोजां मोननायनि गेजेराव जाय सिख्लाखौ मोननो हायासै, जाय सेंग्राखौ मोननो हायासै, गोसो गोरबोजों मोजां मोनलायनानै बिसोर गोबां देहा सोलेरबो गेलेबाय। नाथाय होमब्लाबो बाथ्रायाव मा थायो नोंथांमोना बुजिनो हाबाय। दा बेखायनो आं बुंनो सानो बेफोरबादि दाजाथों। गोसोखौ फिन सैथो लामाजों आरो गावनि जिउखौ मोजाङै खुंलांनो, हाबा जालांनायनि गेजेरजों, बिसि फिसा जालांनायनि गेजेरजों मोजाङै सोलिलांनो नाजानांगोन। बे संसाराव सेंग्रा सिख्ला समावल' फिल्मनि बायदि गोसोथोलायनाया सोलियो। हाबा जाखांनायनि उनाव बेफोरबायदिया फैया। हाबा जाखांबाथाय नोंथांमोन सिप मा जानानै थायो, नोङो जायखौ नों लाखाबाय बेखौनो लाथायनानै न'खर सालायनांगौ जायो। नाथाय जायफोरा बैफोरखौ बेब'हारखौ लाबाय थानानै गोसोआव दुखु खालामबाय थानानै जायखौ मोनासै, बे न'खरा गावगोन। बे न'खरा मालाबाबो बिनि न'खर संसार जानायनि जानो हाया। बेखायनो प्लिज बेफोरबायदि गारलायनाय, जायखौ मोनखाबाय बेजों था। नाथाय आंबो सानो, नाथाय आं सोरनिबा फान्दायनायजों, सोरनिबा बाथ्रा थुना होनायजों जायफ्रा बेफोरबायदि समस्याबो जायो। गारलायनाया दिनै हौवानि फारसे जुदि हिन्जावनाव अननाय गैयाबा आरो अननायखौ हौवानो होनो रोङाबा बे मुगायाव रावनावबो जेबो गैया। जाय अनलायना जानो रोंदों बे न'खरा गोजोन जागोन। जाय न'खरा मिनि खुसि थागोन बे न'खरा मोजां जागोन। आरो मानि खारनाव बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला नोंनि अनलायनाया रावजोंबो गैखाया। नों जायखौ मोनदों बेजोंनो दंखासै। बेयाव मोनसे साक्सेस, मोजां मोननायाव मोनसे साक्सेस थायो नोंथांमोन। बेखिनिखौनो बारा जाबायब्ला नोंथांमोननि गेजेराव गोरोन्थि जादोंब्लाबो नोंथांमोननि गेजेराव निमाहा बिनाय थाबाय। आरो मदद होबाय थागोन नोंथांमोनहा। बाय बाय।